बे क्रेट होयो आरो ओमफ्राय बे लाइग्रेडाबो साउन्ड सिस्टेम आरो बेबो साउन्ड सिस्टेम साउन्ड फुस्रोग्रा जाहैबाय ना बेबो ओरै क्रेट ओरै बिदि आरो बिदि साउन्ड सिस्टेमाव बिदियाव बाहायनाय जायो आरो ओमफ्राय नैबे गंगोनाखौ माबोरै दामो? गंगोनाया दामोरै दामो जोंनि बर' हारियाव मा मा दामनाय देनाय आगजुफोर बाहायोमोन बेखौ जोङो मिथिनानै लाबावगोन। बेखौ मा बुंनाय जायो? बियो खाम बेखौ खाम होनो। जों महाय बाहायो बेखौ जों बर'फ्रा? बेखौ जों बिदिनो खेराइफ्रावबो बाहायो, बागुरुम्बा मोसानाय, ओमफ्राय बिदिनो मिउजिक सिस्टेम दामनायफ्राव बाहायो आरो बिदिनो सेरजा बेबो बर'नि दामनाय आरो बेबो दामनाय देनाय। खामखौहाय बिदि दंफांजों बानायनाय जायो ना? बे गाम्बारि दंफांजों बानायनाय जायो, ओमफ्राय मान्दारजोंबो बानायो। ओमफ्राय बे गाम्बारि आरो बेखौ डेम'नि थाखाय लाबोदों। सिफुं बियो। ओमफ्राय बै माबाव? नैबे माबा आथा सेरजानि आथा। बे सेरजानि आथा। बैयो सेरजानि खुन्दुं नामा? नैबे सेरजानि खुन्दुं। बेयो बे सिफुं आरो। ओमफ्राय मा दंबावो? जाबस्रिं जाहैबाय बेयो। बर'आव मा होनो बेखौलाय? जाबस्रिं होनो। जाबस्रिं। ओमफ्राय सिफुंजों माखासे। ओमफ्राय नैरैजाय नैखौ मा बुंनाय जायो? बेयो बेबो जाबस्रिङानो। ओमफ्राय नैबे खेराइ सिफुं, ओमफ्राय नैबे गंगोना, ओमफ्राय नैबे लाइग्रिद, ओमफ्राय नैबे लावखार सिफुं, ओमफ्राय नैबे जथा, ओमफ्राय नैबे थरखा आरो ओमफ्राय नैबे जेरजेंग्रा। बेखौ माहाय बाहायो? बियो बे काउन्ट सिस्टेम जथा दामबा थिं थिं गोमोना, बेखौबो काउन्ट सिस्टेमाव ओरै बे क्रेट होयो आरो। ओमफ्राय बे लाइग्रिदाबो काउन्ट सिस्टेम आरो। बेबो साउन्ड सिस्टेम फुस्रोग्रा जाहैबाय ना? बेबो ओरै क्रेट ओरै बिदि आरो बिदि साउन्ड सिस्टेमाव बिदियाव बाहायनाय जायो आरो। ओमफ्राय नैबे गंगोनाखौ माबोरै दामो? गंगोनाया दामो बिदि दामो आरो गंगोनाखौ। बेफोर बुस्थुफ्राथ' गोमालांबायमोनलै जोंनि बर'आव। गोमालांबायमोन सिगांथ' बेलेग जाथियासो लांबायमोन। ओमफ्राय दा बोखांफिननाय जाबाय आरो जि आइ टेग मोनबायबो नालाय, बेखौ खोमानानै लानो हाला। बेबो जेरजेंग्रायाबो बोखांफिनबाय आरो। बर'नि आलादा दामजुफोर मा दंबावो? आलादा दामजुथ' गैला, बे सिफुं सेरजा बेफोरनो जाहैजोब्बाय। बेखिनियानो ओमफ्राय खाम थाबाय ओरै। दा जों बेखिनिखौहाय बिथांनिफ्राय मिथिनानै लाबाय। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिनायनि थाखाय।